हेलो दोस्तों तो दिनै जाहैबाय 9 जुन आरो दिनै जाहैबाय नरेन्द्र मोदिया एज ए प्राइम मिनिस्टार अफ इंडिया माने समायखिरा लाबाय दा सरकारखौ माने नरेन्द्र मोदिया माने बीजेपी गभर्नमेन्टआ बीजेपीआ हारसिंनो माने दाननो हायासै मानो होनबा दिनै बीजेपीआ माने 240 सीट मोननो हादों 2004 माने 24 नि जे जेनेरेल लोकसभा इलेक्शन बे इलेक्शनाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बीजेपी हारसिं ओनलि 240 सीट मोननो हादों आरो एनडीए एलायन्स हिसाबै बिथांमोना टोटेल 293 बिदि जादों दा जेने थेने माने बिथांमोना तानि तुनि आरोना बैसोर नीतीश कुमार आरो चंद्रबाबु नायडुखौ लाफानानै दिनै सरकार दागोन एबा समायखिरा लागोन नरेन्द्र मोदिया तो बायसेन्स जुदि नीतीश कुमारजों आरो चंद्रबाबु नायडुजों जुदि माने मा होनना बुंगोन बेखौ जुदि बीजेपीखौ माने बीजेपीजों जि एलायन्सआव दङ बेखौ जुदि एलायन्सखौ जुदि भंग खालामोबा बिथांमोना सरकार दानो हाया दाथ' माने राहुल गान्धीया नीतीश कुमारखौ अफार खालामदोंमोन नङा होमबा फार्स्ट टाइमाव डेपुटि प्राइम मिनिस्टार होगोन सार्टिफाइड होननानै बेबायदि अफार खालामदोंमोन बैसोर सानैया जुदि उल्थायना होयोबा बियो सरकार दानो हाया बीजेपीआ एनडीए माने बीजेपी हारसिं सरकार दानो हाया मानो होनब्ला दिनै बीजेपीआ गाव हारसिं बेसेबां मोनदों 240 मोनदों जेरावनोखि नरेन्द्र मोदिया बुंबाय थादोंमोन एनडीए नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे इस बार 400 पार अब की बार बुंबाय थादोंमोन जे इस बार 400 पार होननानै बुंबाय थादोंमोन नङा होमबा तो 400 बादखौनो हो 400 बादखौनो दिन तारिखाव 300खौनो पार जानो हायासै नोंथांमोना बयबो मिथिगौ गाव हारसिं 240 ल'सो मोनदों नङा होमबा तो इन्डिया गटाय माने इन्डिया जायफोरा एलायन्सआव दङ नङा होमबा बैसोरजों बिखौ लानानै इन्डिया होनना बुङो बे एनडीए जोंसो 293 सीट जायो तो दायो मा जाहोननि थाखाय जेनेबा बीजेपीआ देग्लाय इमान खम माने मोनखो जेरावनोखि कम्पेयर खालामना नायबा 2014 आरो 2019 खौ कम्पेयर खालामना नायबा जोङो मिथिना मोनगोन आं बेनि बागै आङो थांगोन आङो फार्स्टआव 2014 लोकसभा इलेक्शनाव बेसेबां मोनदोंमोन बिनि डाटा आं बुंगोन बिनि उनाव 2019 आव बेसेबां मोनदोंमोन ओमफ्राय दायो बेसेबां मोनगोन नङा होमबा तो 2024 आव ओनलि 240 सीट मोननो हादों बीजेपी हारसिंनो दा दिनैनि तारिखाव हारसिं सरकार दानो हाया तो मा जाहोनफोरनि थाखाय बीजेपीआ एथ'ग्राब माने सीटखौ माने खमायखो नङा होमबा तो बिनि सायाव बे भिडिअखौ जों आबुङै माने सावरायगोन बा डिसकास खालामगोन जाहाथे नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायबानो जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आङो बे माने बयखौबो माने खर'गंलायनानै निमाहा बियो तो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै तो आङो बे समाव 2014 आरो 2019 नि जि डाटा बे डाटाखौ नोंथांमोना दिन्थिना लानोसै बे जाहैबाय विकिपिडिया तो नोंथांमोना गुगलाव सार्च खालामनानै नायबा मिथिगोन विकिपिडिया बियो विकिपिडियायाव थांनानै नायबा मिथिगोन 2014 आव बीजेपीआ मोनदोंमोन बेसेबां मोनदोंमोन बीजेपीआ मोनदोंमोन गाव हारसिङैनो 282 मोनदोंमोन बिनि उनाव एनडीए एलायन्स सीट हिसाबै 336 मोनदोंमोन तो बिथांमोना माने हारसिङैनो 2014 आव हारसिङैनो माने मा बेसे मोनदों 282 मोनदों आरो एलायन्स हिसाबै 336 केसा माने मा जायो मिथिबायना दा 2014 आव मानो बीजेपीखौ पावाराव लाबोखो नङा होमबा मानो पावाराव फैखो 2014 आव बीजेपीआ तो मेन कारना बेनो बै समाव कंग्रेसनि माने गभर्नमेन्ट दंमोन कंग्रेसनि सायाव माखासे करापसननि केस फैदोंमोन कंग्रेस सरकारनि सायाव बै समाव गोजोननाय गैया जालांदोंमोन जायनि थाखाय मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ जे गुजरातआव नोंथांमोना बयबो मिथिगौ गुजरातआव नरेन्द्र मोदिया सीएम मोन आरो गुजरातखौ ओरैबायदि मडेल स्टेट मोनसे बानायदोंमोन आरो बे माने गुजरात मडेल स्टेटखौ माने बयबो नोजोराव गोलैदोंमोन थारमाने ओमफ्राय सानबाय जे बीजेपीखौ पावाराव लाबोबा मा थिग बेबायदि सोलायनाय लाबोगोन खोमा होननानै बे बुस्थुखौ माने अपरचुनिटि लानानै बीजेपीखौ 2014 आव पावाराव लाबोदोंमोन आरो नरेन्द्र मोदिया 2014 आव प्राइम मिनिस्टार जादोंमोन तो नोंथांमोना बै समाव बयबो माने गोसो दङ बै समनि पावाराव जेब्ला पावाराव फैखांना मोनसे माने आसुरित जाथावना खामानि मावदोंमोन नरेन्द्र मोदिया तो बेनो जाहैबाय डिमनेटाइजेसन
माने हरसेनि बिथोरावनो मा जाखो फैसा सोलिला 500,000 फैसा सोलिला जादों नङा होमबा मानसिफोरा हाकार थांदों थारमाने एकदम हाखु दाखु बेंकआव थांनानै सोलायनो गोनां जादों ब्लेक मानि माने व्हाइट मानि खालामनो गोनां जादों बेबायदि अबस्था आरो नङा होमबा बेनि उनाव बिदियाव थांबाय माखासे बिसानो माने आसरित जाथावना खामानि माने बिलफोरखौ लाबोदों आरो बिथांमोना खामानिखौ मावदों तो बिनि उनाव मा जाहैखो 2019 माने 2014 मोनदोंमोन हारसिङैनो 282 आरो 2019 जि लकसभा इलेक्सन बैयाव बारिदोंसो माने बिजेपिनि सिटआ हारसिङैनो बारिदोंसो जेराव मोनदों बिथांमोना बिजेपिया मोनदों बे समाव माने 2019 सिटआव मोनदों माने सिट जिखिदों देरहादोंमोन 303 जेरावनोखि कंग्रेसआ मोनदों 52 बिनाव एलायन्स हिसाबै बेसे मोनदों बिसोरो एलायन्स हिसाबै 353 बिनाव कंग्रेसआ एलायन्स हिसाबै 91 ल' मोनदों बे जाबाय डाटा बे जाबाय 2019 नि माने डाटा जाहैबाय तो बे समाव 2019 आव मा जाहैखो पावाराव फैलायबाय बिथांमोना पावाराव फैनानै माखासे बिल लाबोबाय नङा होमबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल फैलायबाय बिनि उनाव 370 नङा होमबा बे काश्मीरनि बे 370 बोखारनाया बिदिनो बायदिसिना खामानिफोरखौ मावबाय 2014 आरो 2019 नि जि टार्म बिथ' थांबायनो थांखांनानै जि माने 2024 नि इलेक्शननि सिगां तो बिजेपि रुलिं गभर्नमेन्टआ मा खालामना लाखो जेनेबा माने बिथांमोना मोननैसो माने हामा खामानि मावना लागोन थारमाने बेनो जाहैबाय केजरीवालखौ जेल जोबनाय बेनि उनाव फैलायबाय जे इलेक्टरेल बन्ड्स जिथु माने निर्मला सीतारमन नङा होमबा फाइनेन्स मिनिस्टार बिजेपिनि माने रुलिं गभर्नमेन्टनि फाइनेन्स मिनिस्टार बिनि फिसायानो बुंबाय जे इन्डियानि सबसे गोदोर स्केम जादोंब्ला बे जाबाय इलेक्टरेल बन्ड्स होननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन तो बेफोर जाबाय बिजेपिनि माने मोनफा मोनफा कारन थारमाने जाहोन जाहैबाय थारमाने आरो बिखेखय सासे इउटुबारा ओरैबायदि इम्पेक्ट खोलैदोंमोन बिजेपि रुलिं गभर्नमेन्टनि सायाव मोननैसो भिडिअ लाना फैनानै जेरावनोखि ध्रुब राठी बिथाङा मोनसे भिडिअ रिलिज होदोंमोन 1 एप्रिलाव बे भिडिअखौ रिलिज होदोंमोन जे अरविंद नैबे भिडिअखौ रिलिज होदोंमोन अरविंद केजरीवाल जेल डिक्टेटरशिप कन्फ्रम ध्रुब राठी तो बे भिडिअखौ 1 एप्रिल 2024 आव रिलिज होदोंमोन आरो बे भिडिअखौ ना इन्डियानि बेसें सुबुङानो जे मिथिमोना 3.5 crore माने भिउज फैदों बे माने भिडिअआव तो बे भिडिअ थारमाने बे भिडिअखौ नायग्राफोरा एलेखेला आयाराम गयाराम सुबुंफोरा नायाखैमोन मानोना एसे गोरों इडुकेटेड सुबुंफोरा मेलेमजिबि साननो हनो गोरों सुबुंफोरा बे भिडिअखौ नायदोंमोन जायनि जाहोनाव गामि माने गोसारदोंमोन माने आं नायदोंबा सोरबा सासे नायदोंबा 10 जनखौ सोरबा 10 जनखौ बुंदोंमोन नङा होमबा बै 10 जनाखौ नायलायनानै बै 10 जनखौ खिथालायबाय बिदिनो ओरैबायदि गोसारदोंमोन बे भिडिअआ जेरावनोखि 3.5 crore भिउज फैदोंमोन आरो खायफा माने किसुमान जायगा लानानै मा जादों मिथिबायना बे भिडिअखौ प्रजेक्टर लगायनानै दिन्थिदों माने रोडफोराव खिथिदों गामिफोराव खिथिदों तो नोंथांमोना हयथ' फेसबुकफोराव नुदों जानांगौ तो प्रजेक्टर लाना देखायनायफोरखौ ध्रुब राठीनि बे भिडिअखौ बेनि उनाव ध्रुब राठीया मोनफा बिदिनो रुलिं गभर्नमेन्टनि सायाव नोंथांमोना नुदों बेयाव रुलिं गभर्नमेन्टनि सायाव बेबायदिनो भिडिअ लाबायनाया बेयाव थुना नायबा जों मिथिगोन तो बेबायदिनो रुलिं गभर्नमेन्टनि सायाव मोनसे भिडिअ लाबायनाया बे मोनसेया डिक्टेटर बेनि उनाव मदि दा रियेल स्ट'रि बिदिनो मा जाखो ध्रुब राठी बिथाङा माने जि माने रुलिं गभर्नमेन्टनि सायाव एलिगेसन नङा होमबा रुलिं गभर्नमेन्टनि सायाव मोनसे माने भिडिअ रिलिज होनानै सुबुंफोरखौ इम्पेक्ट खोलैदोंमोन आरो जायनि जाउनाव दिनैनि बे समाव बिजेपि हारसिं माने सरकार दानो हाया जाबाय आरो मानो होनबा दिनै बिजेपिया अनलि 240 ल' सिट मोननो हादों नङा होमबा इलेक्शन रिजाल्ट होनायनि सिगांनो मोनसे माबायदि मा जादोंमोन मिथिबायना माने अमित शाहआ ओरैबायदि बुंदोंमोन एनडीटीवीनि सिगां तो 6 जून के पहले आप बाय कर लेना 4 जून के पहले वो शूट अप करेगा 400 पार होने वाला है मोदी जी की स्थिर सरकार आने वाली है तो निश्चित रूप से बाजार ऊपर आएगा स्टॉक मार्केटआव
फैसा इनभेस्ट खालामबाय फैसा इनभेस्ट खालामनानै मा जाखो रिजाल्ट खालि उल्था जाबाय नङा होमबा पुरा स्टक मार्केटानो पुरा क्रेश जाबाय आदानिनाबो लस जाबाय ओमफ्राय मुकेश आम्बानीनाबो लस जाबाय सबनियाबो माने स्टक मार्केटाव क्रेश जानाय लोगो लोगो मा जाखो माने उल्था जाजोब्बाय आरो सबबो लस जाजोबनो गोनां जादों आरो बेबायदि अबस्था बे भिडिअनि गेजेरजों माखासे माने थुलमुलकै माने एनालाइसिस खालामनो नाजाबाय थ' बे समाव आं निमाहा बिगोन माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला थ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थ' गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन